नैबे आं गाननाय गोसोम गस्ला जेब्ला आं बेखौहाय पटकरि मोनसे माबा मोनसे गोसो जानानै आङो बायदों नुसननानै गाननाय नायबाय मोजां मोनबाय लाबाय आं आरो बे गस्ला गोसोम गाननायावनो जोंनि माखासे धोरोम गुरु होननांगौ ना इन्टेलेक्चुवेल होननांगौ सोरबा सोरबा बुंसोलायदों आरो जे नों मानो बे गस्ला गोसोमखौ गानदों दा आंनि बुजिनायाव आङो गस्ला गोसोमखौ गारनानै जुदि आङो गस्ला गुफुर गानबाय आरो आङो गस्ला गुफुर गाननानै आङो जुदि स्रां स्रां खामानिखौ मावनो हायाब्ला आरो जायहा गस्ला गुफुर गाननानै गस्ला गोसोम बादि गाज्रि खामानिखौ मावोबा अब्ला गस्ला गुफुर गाननायनि मुलाम्फाया मा जाखो बेयाव मा मोनदेरनाय जाखो आरो आङो साइडजों खोनादों माखासे बाथ्रा जे जिन्स लंपेन्टबो गाननो मोना दा बेयाव मोनसे कन्ट्रभार्सिनि बिसय नङा बेयाव अब्लाबो साननांगौल' गैया प्रत्येकटा बाथ्रानि फिननायाव मोनफा मोनफा एन्सार थायो मोनसे पजिटिभ थायो मोनसे नेगेटिभ सेन्सनि थायो थ' नैबे मानसिनि गाननाय जोमनाय ड्रेसजों धोरोम सिबिनाया मुंबो लोब्बा गैया आं बेखौ सानो मानो होनोब्ला जेब्लानाखि जन बाप्तिस्माया हाग्रा बंग्रा बस्था गाननानै हाग्रा बंग्रायाव थायोमोन आरो बियो गुमा गयं जानानै थायोमोन आरो बियो बस्था गानोमोन अब्ला बियो बस्था गाननानैबो जिसुनि मिनिस्ट्रिखौ फार्स्ट आरम्भ खालामनाया बेनो जन बाप्तिस्मायानो बेनिखायनो जिसुआ बुंदोंना मानसिनि फिसाख'निफ्राय जोनोम जानाया जन बाप्तिस्मानिफ्राय देरसिन रावबो गैया मानसिनि होनदों समस्त पृथिबियाव मानसि जाथिनि गेजेराव बयनिफ्राय देरसिना जन बाप्तिस्मा नाथाय बियो जन बाप्तिस्माया मिराकेल खामानिबो मावाखै अब्लाबो बियो देरसिन रेंक मोनदों अब्ला नैबे बस्थायाथ' जिन्स लंपेन्टनिफ्राय गाज्रिसिन अब्ला बेबायदि गाननानैबो बियो इसोरनि मिनिस्ट्रिखौ जिसुनि मिनिस्ट्रिखौ मावनानै बियो गोजौ रेंक मोनदों अब्ला दिनैहाय बे हानि मोदोमनि गाननाय जोमनायजों मा सोमोन्दो दं आं बेखौसो आसरित मोनदों माबा गस्ला गोसोम गाननो मोना बा जिन्स गाननो मोना बे मानसिनि सानि गाननायजों मा लोब्बा दं नुजा होजानायाव बुंदों जहननि नुजा होजानायाव जे जिसुआ जेब्ला फैफिनगोन आरो बे फैफिननाय समाव जाया लंथं फाथं अबस्थायाव मोनगोन बिसोरहा हाबाब माने बिसोरहा साजा दं आरो जायफ्रा मोजां ड्रेस गाननानै थागोन बिसोरहा बासायजानाय दं नैबे लंथं फाथंनि ओंथिया मा जोङो बुजियो जोंनि फिजिकेलि जे गाननाय ड्रेस बेखौ खुनानै दोननायखौनो जों लंथं होननानै बुजियो नाथाय बाइबेलनि बे बाथ्राया नैबे जोंनि फिजिकेल गाननाय ड्रेसनि सायाव बुंनाय जायाखै मानोना पावला बुंदों फोथायनायनि गोगोम मोनसे बिखा फांथेग्रा धाल थरवाल बेफोरखौ धोरोमनि फोथायनायनि मोनसे सैथोथानि इसोरखौ सिबिनायनि नैबेफोरखौसो मोनसे आगजु गानग्रा आगजु ड्रेस होनदों बेनिखायनो जोंनि नैबे गस्ला गोसोम बा जिन्स बे जोंनि इसोरखौ सिबिनाय बा इसोरनि बोसोनखौ फालिनायाव बे जोंनि ड्रेसा प्रटेक्ट खालामनो हाया जोंनि ड्रेसा जाहैबाय जोंनि जिउखौ जोङो प्रटेक्ट खालामनोबा जोंनि आत्माखौ मोजाङै जोथोन लाखिनोब्ला जोंनि फोथायनाय मेनानो जाहैबाय फोथायनाय आरो मावनाय मानोना जाकबनि बेलायाव बुंदोंना मावनाय गैयाब्ला फोथायनाया गोथै दा नैबेफोरबादि धोरोमनि आगजुआ जुदि जोंनाव धोरोमनि गाननाया जुदि गैयाब्ला जोंनियाव जोङो लंथं फाथं नैबे बाइबेलाव नैबे सेन्सखौसो बुंदों नाथाय गोबां